मोनद' बिधानसभा समष्टिनि रायजो राजाया दिलीप सयकिया बिथांनो भट होगोन आरो बेखायनो भट होगोन दिलीप सयकिया दिल्लीयाव थांनानै एकर्ड इमप्लिमेन्टेशनखौ बिथाङा समर्थन खालामगोन। सिगाङावनो खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबावनाय जाहैबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनै एबसुआ NDA खौ फुरायै सापर्ट खालामबाय। बिथांमोना NDA नि जानानै इलेक्शननि केम्पेइनखौ बिथांमोना जागायजेनबाय। नोंथांमोना निउस मिडियाफ्राव नुदों जानो हागौ दिनै एबसुआ NDA नि जानानै माखासे खोथा बाथ्राफोर बुंनो हमजेनबाय। बिथांमोना NDA नि बिजाथिखौ सापर्ट खालामनो बिथांमोना खावलायदों आरो बिथांमोना मानि थाखाय NDA खौ सापर्ट खालामदों, मानि थाखाय NDA नि बिजाथिनो भट होजानो लुबैदों, बिथांमोना भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होदों। नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो नोंथांमोना गासैबो बाथ्राखौ मिन्थिनो हागोन। फै होमब्ला जोङो गुबै बाथ्राखौ जों मोन्थिनानै जों लानि। दिनै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों BTR एकर्डनि जि दफाफोर बेखौ मावफुंनो थाखाय जोङो NDA नो भट होनो नांगौ। जुदि जोङो एबा जोंनि रायजो राजाफ्रा NDA नि बिजाथिनो भट होआब्ला जोंनि बे BTR एकर्ड खालामनाया जि मोनसे गोबां सोमावसारनायनि गेजेरजों मोनसे समाधानाव फैदों, बेयो ओरैनो बेखार जागोन नामा? दिनै दिपेन बर' सारा रायजो राजाफोरनि गेजेराव मा फोरमायनो सानदों? बिथांनि बुंनाय बायदिब्लाथ' जोङो भट होआब्ला जोंनि बे एकर्डआ मालाबाबो मावफुंजाजोबनाय नंखाला। बेयो ओरैनो बेखाराव थांखासिगोन। जायनि थाखाय दिनै दिपेन बर' सारा गावनो इलेक्शनाव NDA खौ सापर्ट खालामनो ओंखारबोदों BTR एकर्ड मावफुंजानांगौनि थाखाय। एकर्डआ जानानै थांबाय, सिगांनो एग्रिमेन्ट जाजोबखाबाय। बेयो जोंनि गेजेराव गासैबो मावफुंजाखानांगौ, भट होब्लाबो होआब्लाबो। दिनै जोंनि सुबुंखान्थि हादराव जों बयहाबो गाव गावनि गोसो बायदि भट होनो मोन्थाय दं। दिनै दिपेन बर' सारा बेनो होनांगौ होननानै दिनै बुंनो ओंखारनांगौनि गोनांथि गैलाया। दिपेन बर' सारनि बुंनाय बायदिब्ला जोंनि BTR एकर्ड खालामनाया गैले होमब्ला बेयो ओरैनो थांबाय। जुदि NDA नि बिजाथिया देरहाया अब्ला जोंनि एकर्डआ मावफुंजाखानाय नंखालिया। दिनै गोबां दफाफ्रानो ओरैनो दंखायो, मावफुंजाखायाखै। दिनै मा गोदान खामानि मावदों जोङो मेगनजों नायोब्ला जोङो नुनो हायो। सिगांनि बायदि एखे खामानिखौनो मावगासिनो दङ। जेबो गोदान खामानि मावनाय जोङो नुनो मोनाखै BTR एकर्डनि गेजेरजों। दिनै BTR एकर्डआ गोबाङानो मावजाखायाखै। बेखौ मावहोनो थाखाय दिनै NDA नि बिजाथि हेफाजाब होनो थाखाय दिपेन बर' सारा खावलायदों। बेनिफ्रायनो जोङो मिथियो जोंनि BTR एकर्ड खालामनाया दाबो ओरैनो दङ, गोबाङानो मावफुंजायाखै। जुदि मावफुंजादोंमोन अब्ला दिनै बेबायदि NDA नि बिजाथिखौ सापर्ट खालामनो थिनलायनांगौनि गोनांथि गैयामोन। दिनै हिमन्त बिश्व शर्माजों एबा BJP जों बुंजादों खोमा, जुदि नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामा अब्ला जोङो नोंथांमोननि BTR एकर्डनाव जि लिरनाय दं बेखौ जोङो मावफुंनाय नङा। बेनि थाखाय दिनै दिपेन बर' सारा उफाय गैयैयाव ओंखारबोनो गोनां जादों। दिनै रायजो राजाफ्रा बेनि सायाव मा बुंगोन, मा सानगोन नोंथांमोनासो मोनथिसिगौ। जोङो साननानै नायोब्ला जोङो नुनो हायो दिनै BJPआ गासैबो जोंनि बर' लिडारफोरखौ फिदिंगासिनो दङ। ओरै नङा ओरै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ। जायनि थाखाय दिनै दिपेन बर' सारा BTR एकर्डनि दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय जोंनि गेजेराव एबा जों बर'फोरनि गेजेराव राजनितिक गेलेनो थाखाय गोनां जादों। दिनै बेबायदि हारिनि खामानि मावग्राया राजनितिक फोसावदिंनो थाखाय समाया। दिनै रोजा रोजा बर'नि बिर जोहोलाव, लाख लाख बर'फोरनि सिमां मिजिंजों दिनै गेलेगासिनो दङ। होमब्ला एसेनोसै लोगोफोर, दिनैनि थाखाय बे भिडिअखौ आङो बेयावनो दोनथ'नाय जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार खालामनानै होब्लानो जाबाय।